थांनाय साननैसो सिगाङाव नुदों जे गोबां टिभि चेनेल ससियेल मिडिया आरो माखासे पर्टेल चेनेलाव आंनि मुंखौ लानानै राजखान्थियारि माखासे निउस बा बेबायदि सर्सा बेबायदि परिबेसखौ आंबो नुदों आरो मैया आरो दाख्लै आसामनि स्टेट बिजेपिनि प्रेसिडेन्ट दिलीप शइकिया बिथाङाबो मोननैसो बाथ्रा बिथाङा बुंदों। दा खोथाया स्पष्ट जे दुलाराय बर' फरायसा आफादाव आङो दिनैसिम दङ आरो जेब्लासिम एबसुआव थागोन एबसुनि आदर्श बड'फानि आदर्श थां आरो थांनानै थानो हो आरो बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि जि मोनसे मिशन आरो जि अबजेक्टिभ बे कन्टिनिउ थागोन आरो बे बेलायाव बायदिसिना सर्सा मालाबा फैयो किन्तु दा जिहेतु बेबायदि थासारि जेबो गैया आरो बेखायनो आङो खावलायदों जे जि मोनसे परिबेस परिस्थितियाव पलिटिकेलि आरो पलिटिकेल सिनारिय'आव जि सर्सा सोलिबाय थादों बे सर्साजों आंहा थोंजोङै जेबो लोब्बा गैया आरो बेखायनो थांनाय समफ्राव समाजनि हारिनि बिटिआरनि आसामनि रायजो राजानि जौगानाय आरो सिबिनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला मिरु गुबुन गुबुन लेभेलनि दैदेनगिरिफ्रा मावथिफ्रा गुबुन गुबुन हानजायाव बा गुबुन गुबुन राजखान्थि फोथाराव खामानि मावहैदों। बेबायदि थासारि परिबेस परिस्थितिखौ नायनानै जिहेतु फैबाय थानाय 2022 बिटिसि इलेक्सन दङ 2026आव जिहेतु आसाम बिधान सभानि इलेक्सन दङ बे बिटिसि आरो बिधान सभानि इलेक्सनखौ नोजोर बोनानै माखासे सर्सा माखासे परिबेस परिस्थिति बा सम्भावनाखौ मेडियायाव बेबायदि आल'सना खालामनाया सोलिबाय थादों। आं बेखायनो खावलायदों जे जिखिनि बेयाव आल'सना सम्भावना बा परिबेस जाबाय बेखिनिया थोजासे बेनिख्रुइ आरो बांसिन बेबायदि सर्सा खालामनांगौ दङ होननानै आं सानाखै आरो गोबाङा गोबां बाथ्रा बुंगोन माखासे वेलवेजारा माखासे खोथा बुंगोन आरो बेखायनो माहारियारि आफादाव थानानै माहारिबाद माहारिनि थांना थानाय माहारिनि रैखाथि माहारिनि सिनायथि जातीयताबाद जाति सत्ताखौ लानानै जेब्लायबो जि समसिम आङो हाबा मावगोन बेबायदि राजखान्थि परिबेस परिस्थितिखौ लानानै आङो जेबो सानथ'वाखै आरो साननांगौ गैया होननानै आं सानदों। उननि समाव मा जायो उननि समाव मा थांखि लायो बेखौ आङो रायजो राजानो फोरमायगोन। थारमाने दिनैसिम माने जि सोंखांबाय थादों बेयो माने नंखाय थारमाने दायो जों नुबाय आनसलिकताबादखौ थारमाने लोरबां खालामनो थाखाय बियो नेसनेल लेभेलनि मोनसे पार्टिनि बेयो प्रपागान्डा नामा? बायदिसिना लेभेलाव बेफोर सर्साया सोलियो सर्साखौ खालामनायाव आङो खावलायनोल'सो हायो आरो रावखौबो आङो खुगाखौ मुथिनानै बन्द' खालामनो हाया। दा आं खावलायदों जे बेबायदि सर्साखौ दा खालाम खारन आं माहारियारि आफादाव दङ। दा बेखायनो आङो नंखायनानैबो बुङा आरो सैथोनानैबो बुङा बेबायदि परिबेस परिस्थिति सर्साया गुबुन गुबुन समाव सोलियो गोबां परिबेस परिस्थितिखौ लानानै जायो जाहाथे बे सर्साफोरखौ आरो जाहाथे माने खालामथ'नाङा बेखौसो आं खावलायदों आरो जेब्लासिम आं एबसुआव दङ एबसुनि हाबा मावलांगोन एबसुनि आदर्शखौ लानानै हाबा मावलांगोन बेखिनि